Jotono khulumkha ani YouTube channel ni video nai tonai an takuktai bok sono takuktai bok song ang tabok chenani salo aro puja khaimani bo phaisok pajak baba goria bia ganango tinini salo no bainna digini tinini salo puja khaijago chenani salo bo angke aro ang paite sini gosai bai phaimalai kha sini baba goria bia ganangni mataibalnai borom ganang bisa sajon jamate bai ang koklam salainai sini aro mataina tei buisuni simi sena Zorana tui bahake niam asar khajak bono tui jeng gosaini thaniwo kok khana laine nirok nai tangdi das ke saikana joy bargoria ang ani bumungke bicho sadon jamatia ga ani kami hengke haksa kami ang babani tui je ang montai balon mana amono obikota mang koktai thani apni suni buskang saikana na boisak ger tui mani mic gana ke sari ger tui phaimani hklai sini pila sekang hingke tama makai male sugwar hima sungurau sugwar hi sungkhla hangke bono bok lai phiu bobai bogu erpore posa barau ba khe watang lai phiu watang lai beni phai akong boi sona lai bai akong boi o dai kong otlang thangi horsa ma tongroi hake phai phiu oron phai ti sai tobla hangke oron mutaino arni wara boi sona boi pura ফুল খেতি সাইমা তো যেতো ফাই আর যখন তে বুসকাঙ্গো বাংসায়ো কাই ফিল হাংখের নখলা অংকে আফরকেনে পূজা আরম্ভ পূজা অংকে ব খেনে হাই তমো জানি যা অভিজ্ঞতা জানি যা মানুষ কেবু পংতাও কেবু মিছিলতাও কেবু ফারুরারবো কেবু কেমনে আমো মেরা তাও হাখেই जों जत्तनि बाबानि सेमानो मावानि बाङै आसा खालायो उबाबानो दियालाय जाबो सोरबा तमा सराय तमा अकरा तमा बिखरा तमा खांग्रा जत्तनो बाबानि न सेबा मावा मुसुगै अरनिबो जों बासाबै खुलुमला जाबो थाय हाखे फालरत लां थांगै बेराय रायु नबुर हंके अरनिबो नक्सिं हासंगै जों आसिबा रय गायफैगो बाबानि खौ जाते नांनातै ओ बाबा रमाया तयबा जों से सारियाव साख्लाय थां मारै जाबो हंके उ सारियाव साखे थांराय मानि बिसिङोनो काहा कक मामा सता हाया कक मामा साया बाहाय हिमाले हाया कक मा सकला आफ्रो हाया फां मन हाय काहा कक मामा सिमा सानाय जे सिफाम लाय तंगाथ हाफासि जलेबो मा फैया किरिबानि मा फैया हाया मा साया गथक जागबाय जाजाग नसि माति सानाय हाखिसि जों जलाय मा फैयो हंके ताक सेना दिनबो एकय अवस्था ग्राम गुरै तबला हा गे और तबखे खेरफनकला तय फैखे फुजा खायफि तैबायसा गे फुजा खायबे पहिले हाखे अरनिबो जानजा मानसु गताबा अकरा तंनाय खेरफां तंनाय हंके मताय बलनाय तंनाय असाय तंनाय दरिया तंनाय के जत्त बुथुखे अरनिबो जों साम तेपलासा पसार लायो गे पसार लायो पहिले हाखे ओ माने खुनो रुकला हांगै सेना सालबा दैतुक लायो दैतुकफ्राव माने सगात जेतो नांमानि जों रिसु हयते माने खुनो जेतो सोलायो आखांबो तय फायै अर खेरफां अर ताबक प्राय 3 घन्टा 4 घन्टा मतन के जों तिसालायनाय ताबक तो प्राय 1 ता मतन बाजै थांहा आके तिसाबायखेनो अरनिबो सेमा तेमा सोंलायनाय हंके सेमा तेमा सोंलायबायखेनो औ अमाबो दंदुबाबो रलायफिनाय दंदुबा रलायफैखायसि जों पुरा जत्त बायनो सक संलायफिनायखौ सक संलाय पायो आखायसि जों अरनि मानै खुनो तिसाबायो जों मा कपरय मा थांनाय आसो सावैनो आं आनि कपारे जाखा जय बाबा तै कायसा गोसाइने किसा सों बसक बिसि काखा मताय बालना बारजामा माने अदाबो आंखे ताकलायबे 3 बছর गे बाबा न तिनि त याका रैमार होला हायाखे बिसर्जन खाइमार होला तिनि सालनि बखावला बाहाय मा तंखा किसा सिनि हदानि बरग बाबा गरियानि बसा जारा आन भिडियो नाय तंनाय लोकेसन के साइखना गनि जों अमन हिंकलाय हायसि ओ मताय खिफोर हंकेनो खिबि होला हांकेनो हाया साया दसा दम दूर के थांना थं हायसि माखिउ हंकेनो तै तो कुगै ससाइट फोरंके माने आनि वो काहांथों नखं हालांथों बरांसक सालबा हाखे हां जत्त बायनो जत्त बंसरं हालांथों जत्त ताखौ गुखुं हालांथों जि भामानि बदाय सानो साबाया नंबाया कामबाया संबाया हाखेसिन कुसुक सागा कुसुक नक तांथों सावै
आं सुद्र ती मोनथाम जय बाबा गरे दा बिलाइ के हामबाय ते खुलुमखा बाबा गरिया बिया गोनां माताय बालना गुसाइनो आं खुलुमखा ओंखे ते ताखौ बहुक सं निरक खोनाबाय खाना सिनि गुसाइ स्राय के बुसुनि सिनि सेना जरा क्लियार के साइ खोना रखा निरक खोना रुकबाय खाना ताखौ दai बहुक सं निरक बाबा गरियानि बसां तंखे ओ भिडियो नो नोइ तंखे निरक लाइक दि ते शेयर खाइरे जतन हामबाय ते जतन खुलुमखा जय बाबा गरिया